मिताली बसुमतारिया जि दाग्रा हिसानसालि खुलिनानै सासे जाफुंसार आइजो जानो हादों। गावजों लोगोसे सा 50निबो गोबांसिन सुबुंफोरखौ खामानि मावनानै गावबागाव नखरखौ दैदेनलांनो थाखाय राहा लामा खालामनानैबो होनो हाबोदों। माब्लाबा समाव गोबां आइजोफोरानो गावखौनो हौवाफोरनिफ्राय गाहाय थाखोनि होनना सानना लायो। नाथाय बेबायदि सानना लानाया गावनि गोसोनि लोरबांथिखौसो दिन्थिनाय जायो। आथिखालाव लाइमोनफोराबो गासैबो बिथिङावनो हौवाफोरजों समान फेर फाथिनो हानाय जाबाय। बेबायदिनो गावनि गोख्रों नाजाथाबनायजों जि दाग्रा हिसानसालि खुलिनानै जाफुंसार जानो हानाय सासे आइजोनि खौरां नोंथांमोननि सिगाङाव फोसावनो सिगांदों। गसाइगावनि थागिबि मिताली बसुमतारी मुंनि सासे आइजोआ कर'ना जिउसानि थाखाय थांनाय लकडाउननि समाव न'आव जिरायनानै थाबाय थास्लायस्लाय रां आरजिनायनि मोनसे राहा नागिरनानै सिगाङावनो गावनि गंनै जि दाग्रा थाट फसंनानै जि दानानै बाजाराव फानजेनदोंमोन। बेबायदिनो रायजोनि अनसायनाय मोननानै दिनै बिथांनि हिसानसालियाव गासै गं 40निबो गोबांसिन थाटजों जि दानायखौ नुनो मोननाय जायो। बे हिसानसालियाव दानाय दख'ना, जोमग्रा, आर'नाइ बायदिफोरखौ दिनै बिटिआरनि गासैबो जिल्लाफोरजों लोगोसेनो रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव आरो गुबुन रायजोफोरावबो फानहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांनि हिसानसालिनि गेजेरजों गावल' नङा गासै सा 50नि गोबांसिन सुबुंफोरखौ खामानि मावनानै गावबागाव नखरखौ दैदेनलांनो थाखाय राहा लामा होनो हाबोदों। बिथांनि बे हिसानसालिखौ दिनै लफाय सानसालि बुङोब्ला रावबो बर' आइजोफोरा मिथियै गैलिया। फै दानिया बे हाबाखौ मा साननानै आरो माबोरै मिताली बसुमतारिया मावजेनदोंमोन मिथिना लानि। माब्लानिफ्रायनो बे लफाय सानसालि मुंनि माबाखौ खुलिजेनखो आरो मा साननानै खुलिजेननाय? आं माने बे 2019 कर'ना टाइम बे टाइमाव थ' बे टाइमावनो आं सानदों मा खालामगोन दा। आगोलावबो आं बानायोमोन इन्दिनि जोमग्रा बिदिखौ दायोमोन गामियाव हिन्जावफ्रा दायो। ओमफ्राय दा बे टाइमाव एसे असुबिदा मोनखायो आरोखि आगर सागरा मोजां जाया मा जाया भुल जायो एसे प्रब्लेम जायो। ओंखायनो उनाव आं सानबाय जे आं न'आवनो खाथियावनो खुलिनानै नायनोसै माबादि जायो। थ' गावनि हिसाबाव गावनि मोनसे क्रिएसन थायो, गावनि गोसो थायो जे आं बिदि बानायगोन आगरखौ थ' बिदि हिसाबाव आं मोननै ताट बसायबाय आरोखि मोनसे दख'नानि मोनसे जोमग्रानि। ओमफ्राय फार्स्ट बसायनायावनो माने कास्टमार माने जोंनि माबाफ्रा ओरैबादि माने सापर्ट हैबाय, मोजां मोनबाय। बेनिफ्रायनो आं माने बे जार्निया स्टार्ट जाबाय आरो दासिमबो आं दा 40 लुम्सआ दा सालायगासिनो दङ आरो दा। साबेसे खामानि मावो नोंनि माबायाव? दाथ' 40 लुम्स आरो उइथ माने मेरला खामानि थायो मुस्रा साग्राया थ' सिलाय तिलाय स्टिचिं बिदि लानानै आंनाव दा 55 बिदि मानसिया खामानि मावगासिनो दङ आरो आंनि दाग्राफ्रा ओरैनो बहानि गासिबो आसामनि जोब दाग्राया। थ' बेफोर जाबाय माखासे जयमा जोंनि गसाइगावनि खाथि लकेलनि जोब गसाइगावनि खाथियाव दङ जारागुरि बयबो सिनायखायो खाथिनिनो आरोखि बयबो दाग्राफोरा। माबायदि मुलाम्फा मोननाय? दाथ' सोलिगासिनो दङ बिदिनो मोजाङै थ' इयारलि बिदि 50 लाखसनि बयनिबो खरसा मासाव बिदिनो माने लाखनि बारा थाङो आरोखि दाग्रा दङ ओमफ्राय मेटेरियेल्स लानानै बिदि आरो। मा दिहुननाय जायो? बेयाव दख'ना, इन्दि जोमग्रा, ओमफ्राय पाटनि बे दख'नाफोरखौबो दायो आं सुवालकुसिनि आसाम सिल्कआ मालबारि सिल्क बेखौबो दायो आं। ओमफ्राय आरो जोमग्रा आर'नाइ इन्दि आर'नाइ बेफोरखौ दायो आरो। जानाय जिफोरखौ बहा फाननाय जायो? आंना अल बिटिआर अनलि बड' पिपोल्स गेजेराव आरो दा जिहेतु जोंना ट्रेडिसनेल ड्रेस जाबाय नालाय थ' बेनि थाखाय माने दख'ना जोमग्रा नालाय बे जोंनि ट्रेडिसन ड्रेस बानाय नालाय ओंखायनो माने जोंनि बिटिआरनि गेजेराव आरोखि फाननाया बाहेर सरकारनि
बिथिंनिफ्राय माबा मोनसे मदद मोनदों नामा? मदद माने दा रिसेन्टलि हेन्दलुम डेआव आंखौ मोनसे एवार्ड हैबाय गभर्नमेन्टआ बिटिआर सरकारनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेस्ट उइभार एवार्ड मोनदों आं मोनसे बे टाइमाव प्रमद बर' सारा चिफ जोंनि बिटिआर बे आरो सेन्ट्रेल मिनिस्टार दर्शना बिक्रम जरदार डन मेडाम सेन्ट्रेल हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल मिनिस्टार बे हैदों आरो मोनसे एवार्डआ बेखौ मोनदों आं बिराद हेपि बेनि थाखाय आरो बाखि आंखौ बे टाइमाव हेन्दलुम सेक्टराव आंखौ सासे सुपारिनटेन्डेन्ट मेडाम हिरण्य देबि बे बिराद हेल्प खालामदों बिराद गाइडेन्स हैबाय आरोखि जोंखौ माने दाग्रा साग्रा बबाव मोनो बेखौ देखायदों अनेक बे